बिक्रम कास्टम आरो प्रहलाद बिथांमोना जेसेबांखि हब्रेया मानो बेफोर जेबो खामानि जाया। आरो जोंहा प्रहलाद आरो कास्टम बिथांमोना जेसेबांखि हब्राया मानो दिनैसिम बिसिनि खार्यकरि मोनसेबो जानाय नङा। बे खुगाजों बुंदों खुगाजों थांफिनगोन, हब्रादों हब्रानाय बायदि थांफिनगोन। बिसोर गावसोरखौनो लिडार सेरेब बुंनानै लादों। दिनै बिसोर गावसोरखौ लिडार सेरेब बुंनानै लादों। एमपि इलेक्शननि खस्थ' मोननायखौ बिपिएफनि लिडार नेताफोरा आरामनो रेस्ट लाना गान्दु गुरै लानानै उन्दुगासिनो दङ। दा बिसिनि बिपिएफनि जेनाखि नेताफोर लिडारफोर मालाय आराम गान्दु गुरै लानानै उन्दुगासिनो दं, मिन थांगासिनो दं। बै एमपि इलेक्शननि खस्थ' मोननायखौ दा रेस्ट लागासिनो दं मालाय नेताफ्रा। बिक्रमखौ कन्ट्रेक्टर एसोसिएशननि सेक्रेटारि होनना बुङो, नाथाय माब्लानिफ्राय सेक्रेटारि जाफेरा बेनि डिजिगनेसनखौ जों मिथिया। बिक्रमखौ कन्ट्रेक्टर एसोसिएशननि सेक्रेटारि होननानै बुङो, नाथाय सेक्रेटारि होननानै मालानिफ्राय सेक्रेटारि जाफेरा, मालानिफ्राय जाखो बिनि डिजिगनेसनखौ जों दाबो नुवाखै, बिनि राइटिंफोरखौ जों नुफेराखै। कन्ट्रेक्टर एसोसिएशननि सेक्रेटारि जेनेरेल सेक्रेटारि होननानै लानायाव जों सिनाया, बेखौ जों मिथिया। दिनै बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपनि मोनसे खौरां मेलनि गेजेरजों राजखान्थियारि बिबुंथिनि गेजेरजों बिक्रम कास्टम आरो प्रहलादनि सायाव फिनजाथाय। बेयावनो जोंनि मिडिया पार्सनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो मोजां मोननायखौ बावहरनाय थाबाय। जोंजों दिनै चिरां डिस्ट्रिक्टआव 31 माने उफ्रा बिसायख'थि हिसाबै दा 13 नभेम्बराव जानो गोनां बिसायख'थिखौ जोङो बिटिआरनि कन्ट्रेक्टर ग्रुप हिसाबै जोङो मोनसे गोसो गोथारै खावलायहरनो नागिरदों। दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि रायजो राजा आइ आफामोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बा जोंनि कन्ट्रेक्टर ग्रुपनिफ्राय गोसो गोथारै खावलायनाय खार'ना बेनो दि जोंहा फैगौ 13 नभेम्बराव इलेक्सन जागोन, भट सोनाय जागोन। दा बेहाय रायजो राजाफ्रा चिरां डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफ्रा जोबोद खाफाल गोनां। मानो होननानै बुङोबा दिनै मोनफ्रोमबो गुबुन गुबुन जायगायाव दिनै जोंना आफसास जानानै दं, भाग्य गैयि जानानै दं, जेराव चिरां डिस्ट्रिक्टआ दिनै जोबोद खाफाल गोनां। मानो होनोबा दिनै एमपि 2 दङ, एमएलए दं, EM 2 दङ। दा बेफोरबायदि डिस्ट्रिक्टआवनो खुंथाय गोहो थानायाव डेभेलपमेन्टआथ' निश्चय जागोन, आरो जालांगासिनो थागोन, आरो फैबाय थागोन। खार'ना बे सुबिदाखौ नागाराजासेनो गुबुन गुबुन हान्जानि जानानै जेनेबा कंग्रेस दं, बिपिएफ दं, बिथांमोनहा जे गारमा फुवार मोबिलाइज खालामगासिनो दं। नाथाय जोंहा बाहाय जेबो बुंनांगौ खोथा गैयामोन। नाथाय बिसोर डेभेलपखौ गावसोरखौ मावनो हागोन होननानै बुंदों। दा दिनै गभर्नमेन्ट खुंथायानो गैयाबा, सरकार खुंथायानो गैयाबा बबेनिफ्राय बिसोर गोहो मोननो? जाय निर्दलीय जानानै थागोन, इन्डिपेन्डेन्ट जानानै थागोन, बाहाय डेभेलप मावनो हानायनि खोथायानो गैया। गावनि खथाखौ मोनगोन, गावनि खथाजों एसे मावनो हागोन। नाथाय दिनै एमएलए एमपि दंखाजोबोबाव थासेयाव दस्रा गुबुन जायगायाव, गुबुन डिस्ट्रिक्टआव बा गुबुन समस्थियाव बेफोरबायदि मोननाय जायाखै, आरो बेबायदि सुबिदाखौ मोननाय नङा। दा आंहा नैबेखौल' बुंनो नागिरदों रायजो राजाफोरखौ। जोङो निश्चय नुहुरदों, जोंबो बेरायदों दाखालिबो रानिखाटा ओनसोल, दरगाव एरिया, ओरैहाय बेंटल एरिया जों बेरायहैजोब्बाय, नुजोब्बाय। रायजो राजाखौ जोबोद गोजोननाय मोनदों। माने भटखौ इउपिपिएल गभर्नमेन्टनि इउपिपिएल केन्डिडेटनि निर्मल कुमार ब्रह्मनोनो होगोन, आरो बेखौ जोङो मिजिंथिनो हाबोदों। आरो मानो होनना बुङोबा दिनै बिपिएफआ गावसोरखौ देरहागोन बुंदों, नाथाय बिसोर उदै सिंनिफ्राय बुंनाय राव नङा। बिसोर जाहैबाय गोदोना ससेनिफ्राय बुंनाय रावसो। खार'ना जाहैबाय बिसोर जायगा गैयिनि थाखाय, मोबिलाइज खालामनो मोनैनि थाखाय, मोबिलाइज खालामबाबो मानसि ओंखारजानायनि थाखाय बिसोर सैमा फाग्ला बादि माने हाथाय बाजार एनाउन्स लानानै सोरखौबा दमखिनाय साइसै, सोरखौबा सिगिनाय साइसै बिसोर माने जायगा मोनैलाय बेंटल बाजार बबेबा बाजाराव हाथाय बाजार थांनानै मोबिलाइज खालामनांगौ जानानै फैदों। खार'ना जाहैबाय माने जोंहा बुंनो थाङोबा मोनसे इउथनिनो सासे नेहाथारि हिसाबै मिथिनाय दङ। दा जोंहा प्रहलाद बिथांमोना बिराद गारमा हब्रा बुङो, नाथाय प्रहलाद मानसिफोरखौ साफ्रोमबो रायजो राजाया मोनथियै गैया। मानो होनना बुङोबा बेखौ ओरैबायदियाव मिथिगौ, माने जायगा गैयिनि थाखाय गोदो समाव जोङो बिपिएफनि जानानै बिपिएफनि खामानि मावनाय समाव बियो एबसुआव थायोमोन, एबसुआव खामानि मावोमोन प्रहलादा। दा प्रहलादा मानो होनना बुङोबा बै समाव
हाग्रामाखौ ओरैबायदि रायोमोन बिपिएफनि मानसिखौ ओरैबायदि रायोमोन गाव एबसुआव थानाय समाव जेलानाखि एबसुआव थाखांनायनि उनावहाय एबसुजों आउट खालामजायो अब्ला बेहा जायगा गैयिनि थाखाय बियो हाग्रामाजों एरसोनानै थाहैनांदों दा बिनि थाखाय हाग्रामाखौ बिराद गोसो गोरबोनिफ्राय सापर्ट होनानै खामानि मावाबा बेहा नाम गैया आरो बिनि बेकग्राउन्डआ साफोनजों सुजानाय नङा सार्फजों सुजानाय नङा बे एखे गोसो सिंनि मैला दा ओंखायनो बियो गाव बिपिएफआव थांदोंबाबो बिपिएफनि मानसिफ्रा बेखौ गोसो गोजोननाय गैया दा ओंखायनो बिनि हाजारखि हब्राया मानो बे हब्रायैनो थांगोन मानो होनबा बेखौ रावबो रायजो राजाया अनसाया जोंनि ओनसोलावथ' जों बेखौ गुबुन खालामा मानो होनना बुङोबा बेहा ओंथि गैया बिथि गैया बेबादि मानसि जानानै दं ओंखायनो प्रहलादखौ जोङो बिनि हब्रा बुंनाया जोंनाव मिनिंलेस रायजो राजाफोरनि थाखाय आरो चिरां डिस्ट्रिक्टआथ' निसे बांसिन मिथिगौ जानो हागौ दा हब्रा बुंनायनि थाखाय दा बेखौ रावबो बिनि बुंनायाव बाजाराव हब्रा बुंनाया माने जोंनि आयुर्वेदिक सानाय सुनायनि मुलि बिस बिदेनाय मुलि फानग्राफोर बादि हब्रानाय बादिसो जों खोनादों जों नुदों आरो बे रायजो राजाफ्रा बेखौ साननानै लादों आरो जोङो दिनै मोनसे खोथा सोंनो नागिरबावदों मिडिया पार्सनफ्रा आरो बेखौ सोंनायाबो मोजां बिक्रम बसुमतारीखौ कन्ट्रेक्टर एसोसिएशननि सेक्रेटारि होननानै बुङो नाथाय सेक्रेटारि होननानै मालानिफ्राय सेक्रेटारि जाफेरा मालानिफ्राय जाखो बिनि डिजिनेसखौ जों दाबो नुवाखै बिनि राइटिंफोरखौ जों नुफेराखै आरो बियो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि ना चिरां डिस्ट्रिक्टनि ना उदालगुरिनि ना अल आसामनि ना अल बिटिसिनि जों दिनै बिनि राइटिंफोरखौ नुनाय जायाखै मुंखौल' बुङो मिडियाफोरनिफ्राय पार्सननिफ्राय जों खोनायो ससियेल मिडियाफ्राव जों खोनायो गाव भाषण होनानै लाबा खोनानाय जायो कन्ट्रेक्टर एसोसिएशननि सेक्रेटारि होननानै जोङो गोदोनिफ्रायनो 90 to 91 निफ्रायनो जों कन्ट्रेक्टर मावनानै जाबोनाय मानसि बे समाव बिसिबो गैया बिटिसिबो गैया बिटिआरबो गैया दा मोनथाम गोरोबथा खालामलांबाय बर'फ्रा बिनि समनिफ्राय जों खोनाफेराखै बिक्रमखौ बै समाव बिपिएफआ गभर्नमेन्ट खालामनाय समावबो बे नुजायाखैमोन दिनै जेलानाखि गभर्नमेन्टआ बायो गावहा आन्दाय हाराबादि मोननानै बियो लाइबिलिटिस दं माबा दं होननानै बे हब्रानाय सम खालामनानै दिनै एखे जोंनोबो पेमेन्ट नांगौ लाइबिलिटिस नांगौ होननानै हब्रानाय समाव गाव बांसिन हब्रानायाव बेखौनो कन्ट्रेक्टर एसोसिएशननि सेक्रेटारि मुं सोनानै दोननाय जादों नाथाय जोंनि एडजास्टिं जोंहा दंखायो क'क्राझार डिभिजनाव बा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव कन्ट्रेक्टर एसोसिएशननि सेक्रेटारिबो दं प्रेसिडेन्टबो दङ दा बिसोरखौ जोङो बबेनिफ्राय बबे खनानिफ्राय फैखो जों मोनथिनो मोना ओंखायनो आं सोंनो नागिरदों बिक्रम बिथाङा मोनफ्रोमबो जिनिसखौ रोखा खालामनानै होनाया मोजां मानो होनबा कन्ट्रेक्टरखौ कनफ्लिक्ट खालामनानै लाब गैया गावहा जुदि बिपिएफआव दङबा बिपिएफनि होननानै लाथों आरो इउपिपिएल बा इउपिपिएल बिजेपि बा बिजेपि होननानै लाथों बियो सानसे समाव होनबोबाय थादों दाखालि इलेक्सन एमपि इलेक्सननि आगोल बे बुंदों जे मोजां मावनायखौ मोजां बाख्नायगोन इउपिपिएलखौबो बाख्नायो बिपिएफखौबो बाख्नायो बिजेपिखौबो बाख्नायो थिगैनो दं बे खेत्रआवबा खारना खालि मोनसे जिनिसाव बिजेपिबो बिपिएफबो नङा इउपिपिएल नङा गाव साधारन पाब्लिक होननानै खोथाखौ बुंनानै लायो माजे माजे जों खोनानो मोनो गावनि खुगानिफ्राय बुंनायखौ आरो बिनि बाय'डाटाखौ नांगौबा रेकर्डखौ नांगौबा आं होनो हागोन जोङो बड'लेण्ड बुब्लियावबो खोनादों बड'लेण्ड रादाबावबो खोनादों बबेबा फेसबुकआवबो खोनादों नुदों नायदों बेफोरखौ खारना जाहैबाय बियो कन्ट्रेक्टर हिसाबै बे दङब्ला क्लियार खालामना लाथों आं कन्ट्रेक्टर आङो बिपिएफनि सासे सोद्रोमा दा बिपिएफनि मा सोद्रोमा बबे पदआव दं बेखौबो दिनै बे क्लियार खिन्थानानै लायाखै दा पाब्लिकफोरखौ गुमराह खालामनानै लायो गावनि गोसोबादि बुङो माबा अमा फिसिनाय अमा बायनाय अमा बाखि बेफोरखौथ' क्लियार होनानै बुंखाबाय जोंना बायद'आ दा बेहाय सन्दननि सायावबो बुंदों बे सन्दनखौबो बियो माखासे एखे आरजाथावै खोथा बुंदों माने इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव थांफिनगोन मागोन होननानै बुंदों हाग्रामा साराबो बुंदोंमोन प्रमेला बायद'आबो बुंदोंमोन नाथाय बेफोर खोथायाथ' मिनिंलेस नङा मिनिं गैयै राव बुंदों मिनिंलेस बुंदों दा बाहाय सैथो खोथाखौ बुंनाय जायाखै दा पाब्लिकफ्रा बाहाय गोनो गोथो मोननाय जादों गावनि डिजिनेसनखौ मोजाङै खिन्थाना लानाया मोजां कन्ट्रेक्टर बा कन्ट्रेक्टर एसोसिएशननि सेक्रेटारि होननानै लाथों आरो बे बबेबा डिस्ट्रिक्टनि बा डिस्ट्रिक्टनि लाथों बबेबा डिभिजननि बा डिभिजन होनदों बा बबेबा एसोसिएशन एक्सट्रा दादों बा एक्सट्रा दानानै होननानै लाथों बिक्तिगत बेखौ क्लियारेसन होनाया मोजां गावनि डिजिनेसनखौ खिन्थु कन्ट्रेक्टर एसोसिएशननि सेक्रेटारि जेनेरेल सेक्रेटारि होननानै लानायाव जों सिनाया बेखौ जों मोनथिया बबेनिफ्राय गाङा थेफाबादि थेब थेब बुंबाय थायो बेखौ जोङो माने मोनथिया आरो बेनो मिडियायावल' नुबाय थायो मिडियायाव थेब थेब बुङो दा बेहाय बुंनायखौ जोङो सैज्य खालामनो हायाखै आरो गाव क्लियार होनानै लाथों
रायजो सिगाङाव दा चिरां मासियावथ' बहुद चिरां डिस्ट्रिक्टआवथ' बहुद मोबिलाइज खालामदों जों नुनो मोन्दों दा बाहाय बिथाङा जे गावनि खोथा बादि बुंनानै रायजोफ्रा लाजोबगोन बा लागोन बे नङा दा नोङो गावनि क्लियार खोथाखौ बुंनानै लायोबा गाव जे बेसेबां सैथो आरो गाव जे बेसेबां खामानि मावनो हादों बा बेसेबां मोबिलाइजआव थिग खालामनो हादों बिपिएफनि जानानै बेखौ क्लियार होनाया मोजां मानो होनबा जोंनि रायजो राजाखौ गुमब्रा खालामनानै लाब गैया नंखाय बांखाय खोथा बुंनानै लाब गैया सैथो खोथाखौ बुंनानै ला सैथो खोथाखौ पाब्लिकनो बुं आं नैबे खोथाखौ बुंनो नागिरदों खारना जाहैबाय लाइबिलिटिसनि खोथा पेमेन्ट होआखै इउपिपिएलआ बुंनानै बुंदों दा लाइबिलिटिस मोननांगौमोन बयबो रायजो राजा कन्ट्रेक्टरफ्रा गरिब दुखिया दं मोननांगौमोन होननानै बुंदों दिनै जुदि एथ' मोजां बिपिएफआ खामानि मावदोंब्ला इयारलि बाजेटखौ इयारलि बाजेटआव फोजोबनांगौमोन दिनै मानो लाइबिलिटिस एथ' खामानि मावनाया बोरै एथ' लाइबिलिटिस थाखो एथ' लामा जादों बिल्डिं जादों अनेक खामानि जादों कन्ट्रेक्टरफ्रा मावदों गावनि फैसाजों खिन्थु दिनै लाइबिलिटिसखौ मानो होआखै मानो साप्लायावल' होदों आरो बियो बिक्रम बिथाङा मोनसे खोथा बुंबाय थायो मानो होनोबा लाइबिलिटिसनि सोमोन्दै बै समाव जुदि हाग्रामाया जुदि बिपिएफखौ मोजां गभर्नमेन्ट सालायदोंमोनब्ला बे समाव मानो पेमेन्टखौ लाजोबनो हायाखै बिपिएफनि कन्ट्रेक्टरफ्रा दिनै बुंनो थाङोबा लाइबिलिटिसआव मोननांगौआ बिपिएफनि मानसिफ्रासो बांसिन मोननांगौ बांसिन संख्या मोननांगौ बांसिन गिदिर गिदिर एमाउन्ट दं दिनै इउपिपिएलनि कन्ट्रेक्टरफ्रा इउपिपिएलआव सापर्ट खालामनाय कन्ट्रेक्टरफ्रा फिसाल' दङ पेमेन्टफ्रा बेखौ मोनबाबो सोलियो मोनाबाबो सोलिबावो कन्ट्रेक्टरफोरनि थाखाय नाथाय गावस्रासो मोदोम मावनानै दं बिपिएफनि कन्ट्रेक्टरफ्रासो बे गभर्नमेन्ट लाबोफिननो हायोब्ला जोंनि कन्ट्रेक्टरनि लाइबिलिटि थाखाफोरखौ जों मोनजोबथारगोन जों माहाजोन जागोन जों देरग'गोन होननानै लानाय बादि बिक्रमनि रावा बेबायदि एभिडेन्सखौ बुंगासिनो दं बियो नाथाय फै सिभिलाव फै जोङो सानैजोंबाबो आंजोंबाबो बिक्रमजों आं कम्पेयार खालामगोन सोरनि थाखाय सोरनि समाव लाइबिलिटिस जाया सोरनि टाइमाव कन्ट्रेक्टरा बांसिन ओंखारा दा बाहाय लाइबिलिटिसखौ सोर मोननांगौ आरो सोर मोननाङा बेसेबां मोननांगौ बे जिनिसखौ हिसाब निकास खालामनाय जागोन आरो बुंदों गभर्नमेन्टआ लाइबिलिटिसखा जेखि गभर्नमेन्ट उनाव फैया बे लाइबिलिटिसखौ होनांगौ होनना बुंदों येस जोंबो मानियो जोंबो मिथिगौ फार्स्ट गभर्नमेन्टआ मावै मावै लाइबिलिटिस थालाङो बेखौ सेकेन्ड गभर्नमेन्टआ होनांगौ नाथाय बे सम्भब नङा मानो होनबा अभार जे जिनिसा जोंहा पेमेन्टआ फाना जेनेबा नोङो 600 कोटि मोनोमोन बे समाव 600 कोटियाव 1500 कोटि होयो होमबा नोङो 800-900 कोटि थाखाया बबेनिफ्राय होगोन पेमेन्टखौ दा बेफोरबायदि कन्स्ट्राक्सन लेभेलावथ' पेमेन्टखौ होखायाखै दा गावसोर आखि आगदा जानो मोननाय जाय इएम जाय चिफ जाय डिपुटि चिफ बेसोरसो आखि आगदा जानो थाखाय बिसोर साप्लाइनि पेमेन्टआव होयै कन्स्ट्राक्सननि पेमेन्टआव थाइसेबो होनाय जायाखै मोननाय जायाखै दा बिनि थाखायनो दुखु मोननानै जोङो बै समाव बिपिएफनिनो मावबोदोंमोन बिपिएफनिनो खामानि मावबोनो बिपिएफनिनो जानानै वार्कार हिसाबै मावदोंमोन जों बिसिनि आदर्श मोजां मोनैनि थाखायनो जोङो दिनै थुब्ला गावनानै जों कन्ट्रेक्टरखौ जों बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुप हिसाबै दानानै जों इउपिपिएलखौ सापर्ट होदों दा इउपिपिएल गभर्नमेन्टनि जोङो मोनसे उइंसिम थांनानै जोङो बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुप हिसाबै जोङो दानानै लानाय जादों दा बेखौ जोङो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल गभर्नमेन्टखौ जों बाख्नायो दिनै जे खामानि मोनदों फिसाबाबो गिदिरबाबो दिनै लाइबिलिटिस दोननायनि खोथा गैया खामानिखौ बिल सहैबानो खामानिखौ हाबानो पेमेन्ट होगासिनो दङ लाइबिलिटिस दोनाखै दा बेफोरबायदिबा सुस्थ' जायो गभर्नमेन्टआ मोजां जायो गाज्रिबाबो मोजांबाबो बिनि गेजेराव जोङो खामानिखौ मावनानै जानो हायो आरो जों मोजां मोनो खारना जाहैबाय जोंहा बिटिसि बा बिटिआरआ दिनै जोंहा रेभिनिउ गैया स्टेट गभर्नमेन्ट बादि खामानि मावनो हाया मानो होनबा स्टेटआ गोसोबादिब्ला जौनिखौ नोङो 20%, 30%, 40% बारायनानैब्लाबो कन्ट्रेक्टर बिल लाइबिलिटिसमा बिसोर होनो हायो नाथाय बिटिसिआ बेफोर इनकाम सर्सखौ बा टेक्सखौ जोङो बारायनानै लानो हाया जोंहा रेभिनिउ गैया जोंहा जेनाखि लिमिटेड बिटिआर बा जोंहा बिटिआर बा बिटिसिनि काउन्सिलनि गभर्नमेन्टआ लिमिटेड थाखाजों जोंहा खामानि मावनांगौ जायो दा ओंखायनो बिक्रम दैमारिया जानला मोनला होना जासिनो पाब्लिकखौ गुमब्रा खालामा जासिनो पाब्लिकखौ बुवा खोथा बुङा जासिनो मोजां खोथा बुंथों अब्ला जोङो रावबो जेबो बुंनाय नङा बिक्रमआ जेसेबां खोथा बुंलांगोन जों बिनि सायाव नोजोर होनानै जोंबो काउन्टारखौ होनो गोनां जागोन मानो होनबा आंथ' चेलेन्ज खालामो बिक्रमजों मानो होनना बुङोबा बिनि बेसेबां बाय'डाटा एभिडेन्स बहननानै खोथा बुंनो नागिरो जेनाखि माइनर्सआ एप्रुभ जायोना जाया जागोन बेफोरखौबो बियो माने
सोरबा न'खरनि मानसिफोरबो थानो हागौ सोरबा साख्रि मावनो नांगौ दा बिनिफ्राय बियो माइनर्सफोरखौ बहन बियो क्लियार खोथाखौ बुङो दा बेखौनो हय होननानै लायो नाथाय बबेबा माइनर्सआ जादों जायाखै सोदांनायनि गेजेराव बेखौ एप्रुभ खालामनायनि गेजेरावबो बेखौ एसेसमेन्ट खालामफिननानै माइनर्स ओंखारफिननाय जायो बेखौबो एसे खेल खालामनांगौ डिटेल्स बुस्थुखौ बुङोब्ला मोजां जायो आरो नैबे जिनिसखौ आङो चिरांबासिनि रायजो राजाखौ आङो मोनसे अनुर'ध खालामो दा जोंहा मालाय जेखि बुङा मानो जेखि बुंनानै फोलाया मानो जोंहा निर्मल कुमार ब्रह्मखौनो फैगौ नैबे 13 नभेम्बराव जितु माने भट होनांगौ हिसाबै जों गावबागाव भटखौथ' मुल्यबान भटखौ गावनि गोसोबादि होनो हायो नाथाय जेननाय लामायाव होआजासेनो देरहानाय लामायाव होयोब्ला साबसिन जायो आरो रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायो मुल्यबान भटखौ जाहाथे ट्रेक्टर सबियावनो होयो आरो गभर्नमेन्टआ मुजुफुर जायो नोंथांमोननि बे चिरां डिस्ट्रिक्टआवनो माने धनन्जय सार थाबाय EM फेरेंगा सार EM थाबाय आरो जोंहा राज्य सभानि MP थाबाय रोनगोरा सार आरो लक सभानि MP थाबाय जयन्त सार दा दिनै आरो सिबाथ' जेनेरेल हिसाबै बयखौबो नायनांगौ हिसाबै मोनफ्रोमबो माने डेभेलपमेन्टनि फान्ड बेफोर चिरां डिस्ट्रिक्टआवनो बांसिन मोनगोन खना खनला बबेबा खामानि मावनांगौबा बे साइसआवनो चिरां डिस्ट्रिक्टआ बांसिन डेभेलप जाबोगोन दा बेखौ आं नुहुरदों ओंखायनो गोनो गोथो खालामाजासेनो मोनफ्रोमबो जनगोष्ठीनि सावताल राभा उराव राजबंशी बाङालि बांगाल बर' बेखौ आं खावलायो आं जोंनि गोसोनिफ्राय बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुपनिफ्राय जाहाथे मोनफ्रोमबो जनगोष्ठी जातिफ्रा जाहाथे UPPL गभर्नमेन्ट बा इन्डिया गभर्नमेन्टनि जेनाखि टिकेट मोननाय निर्मल कुमार ब्रह्मनो जाहाथे भटखौ होयो आरो 23 नभेम्बराव जाहाथे रिजाल्टआ बांसिन बयनिफ्रायबो बांसिन जाहाथे रिजाल्टखौ मोनो बेनि थाखाय आङो गले गले खावलायनाय जाबाय आरो बुंनांगौ खोथाथ' बुहुद दंमोन आं बुंथ'ला कास्टमनि खोथाखौ लानानैबो एसे बुंनो नागिरदोंमोन कास्टमाखौबो जोङो बिदिनो प्रहलाद बादि माने हाग्रानिफ्राय मैदेर दान्थाफोर होखारजानाय बादि सानै मानसिया दा बिसोर माने BPFखौ गोरा खालामनो थाखाय ओरैबायदि खोथा बुङो खिन्थु बिसिनि खोथाखौ लानांगौब्ला जोंनि बर' जाथिया गावजों गाव माने जेसेबां दा सान्थियाव फैदोंमोन बे सान्थिया माने फैनाय नङा बिसिनि खोथा लानांगौबा जोङो गावजों गाव माने फुरा माने जनगोष्ठीफोरजों बा गुबुन गुबुन हारिजों जोङो क्लेसिं मन'भाबावसो थानांगोन बिसिनि खोथा लानांगौबा दा ओंखायनो मैदेर दान्थाला हाग्रानिफ्राय होख'जानाय बादि बिसोर सानैया ओरैबायदि गावसोरखौ मोजां मोनजानो थाखाय BPFनि सिटजों मोनजानो थाखाय अनजानो थाखाय ओरैबायदि खोथा बुङो दा बेफोर पाब्लिकफ्रा मोनथिजोबखागौ मालाय जोंबो मोनथिगौ पाब्लिकआबो मोनथिगौ दा ओंखायनो बिक्रम आरो जोंहा प्रहलाद आरो कास्टम बिथांमोना जेसेबांखि हब्राया मानो दिनैसिम बिसिनि खार्यकरि मोनसेबो जानाय नङा बे खुगाजों बुंदों खुगाजों थांफिनगोन हब्रादों हब्रानाय बायदि थांफिनगोन दिनै बिसोर गावसोरखौ लिडार सेरेप होननानै लादों दा बिसिनि BPFनि जेनाखि नेताफोर लिडारफोर मालाय आराम गान्दु गुरि लानानै उन्दुगासिनो दं निन थांगासिनो दं बै MP इलेक्सननि खस्थ' मोननायखौ दा रेस्ट लागासिनो दं मालाय नेताफ्रा आरो हाग्रामा सारखौथ' आं मोनसे खावलायनो लुबैबावो जोंनि नुनायाव जेखि मिटिं जाया मानो बियो एलक'डेट लायाबा मिटिं खालामहैया आरो मिडिया पार्सनफ्रा बेखौ नोजोर होनाया मोजां बे माने गावनि मथेब्ला BTRआव BTCआव खुनु गोरों मानसि गैया माने गासिबो जाम्बाजोब माने प्रमद बर'बाबो जाम्बा खाम्फाबाबो जाम्बा चन्दनबाबो जाम्बानि सारा बिनि खुगानिफ्राय ओंखारा गावल' गोरों गावल' सियान गावनो एखे इन्टेलेक्सुवेल दा ओंखायनो आं बुंनो नागिरदों जोंनि रायजो राजाफ्रा BTRनि बा BTCनि रायजो राजाफ्रा हाग्रामानि थाखायबा गासिबो जाम्बानि सारा जेबो खुगायाव ओंखारखाया दा ओंखायनो आङो बेखौ आंनि बुंनायाव सोरबाफोर गाज्रि मोनदोंबा मोजां मोनदोंबा हा बुंनांगौ खोथा गैया खिन्थु जोंनि मेगनजों नुनायाव बुंबाय खोनाबाय दा बेखौ रायजो राजाफ्रा मा सानो बे रायजो राजानि खोथासै खिन्थु रायजो राजा चिरांबासिनिखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय खावलायनानै आङो गले गले खावलायबाय भटखौ 13 तारिखआव ट्रेक्टरनि सबियावनो निर्मल कुमार ब्रह्मनो जाहाथे होयो आरो जोंनि प्रमद बर' सारा UPPL गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दं चिफ हिसाबै जाहाथे निर्मल कुमार ब्रह्मआ देरहाखांनायनि उनाव प्रमद बर'नि आगदा आखाइ आखि आखाइ गोसो बोलो UPPLखौ गोरा खालामनाय जागोन
आरो एखे स्ट्रं मनोभाबै खामानि मावनो हागोन बेखौनो बुंनानै आं रायजो राजाफोरनि थाखाय जा बुंदों मोजांबाबो गाज्रिबाबो बेखौ सायख'लायनानै सिन्था खालामनानै मोजां बुंदोंबा मोजाङाव सापर्ट होदो गाज्रिबा गाज्रिखौ एसे रायदो दा जोंहाबो रायजो नांगौबा रायजानोसै दा बिनि थाखाय आं खेमा बिबाय दा बयखौबो चिरांबासिनि रायजो राजाखौ खुलुमनानै जाहाथे 13 तारिखआव जाहाथे ट्रेक्टर सुबियावनो भटखौ होयो बिनि थाखाय आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननाय मोजां मोननायखौ बावनानै आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।